रोखा हिसाबै जोङो देरहागोन मानोना आं ओरैनो बुङाखै माने एकर्डिं टु डाटा जोंनि इउपिपिएलआ बबे गामियाव बबे पोलिं बुथ्सआव बेसेबां मोनगोन अलरेडि जोंहा क्लियार खारन मोनसे फर्मुला प्रमद बर' सारा माने खालामदों बे फर्मुला जाहैबाय मा फेज 1 फेज 2 बे फेज 1 फेज 2 नि गेजेरजों ओरैबायदि मोनसे माने जोङो सेन्सास खालामनाय बायदि जादों जे एक्चुअलि बबे गामियाव बबे पोलिं बुथ्सआव जोंनि सापर्टारा बेसेबां दं बेखौ जों अलरेडि खावना खालामबाय आरो बेखौ अनुमानिक हिसाबै जों खालामाखै एके उइथ डाटा उइथ माने फेक्ट्स एन्ड फिगार जों बेखौ दिनै खालामनो हाबाय दा बेखौ नायनानै ओरैनो बनगाव समस्तियाव 56,000 सामथिं बेनि गेजेराव जोंहा 10,000सोआनो कास्टिं जाया माने भटआ जाया बिदिब्ला 46,000सो जादों दा एकर्डिं टु डाटा जोंनि आखायाव दिनैहाय माने 25,000सोआ जोंनि आखायाव दं दा आङो मानो देरहागोन होननानै बुंदों बेवहाय मोनथाम कर्नारनि माबाया जुजिनाया जागोन मोनसेया जाहैबाय मा इउपिपिएल जों नाम्बार 1आव थागोन सेकेन्डलि हयतोबा बिपिएफआ थानो हागौ थार्ड हयतोबा बिजेपिआ थागोन दा बे 46,000खौ जुदि मोनथाम एंगेलाव जुदि बोखावनाय जायोबा जोंनो 50%नि बारा मोनखाबाय आरो बे अनुमान हिसाबै लानाय नङा बे एखे बियो फेक्ट्स एन्ड फिगार बे एकर्डिं टु डाटा आङो बेखौ नायनानै आं दिनैहाय दाथि बुंनो हायो जों देरहागोन बेवहाय बिजेपिआबो जों देरहागोन होनना बुंना लादों देरहागोन होननायाथ' ओरैनो जाया बेहाय माखासे फेक्ट्स एन्ड फिगारनि खोथा थायो बेनिफ्राय बिपिएफ बुंनो थाङोबा जोंहा राजिब ब्रह्मआ सिगाङावहाय बिपिएफनिनो जिखिनि दंमोन नाथाय बिपिएफआ सरकार दानो हायैनि थाखाय बिजेपिआव थानानै बिथाङा माने दा प्रमद बर' सारनि दैदेननायाव इउपिपिएल बिजेपि सरकार जादों बेवहाय मोनसे खाबु लानो होननानै बिथाङा माने बिजेपिआव हाबदों बिजेपिआव हाबनानै बिथाङा दा एमसिएलए जादों नाथाय दिनैहाय बे जिनिसखौ नायोबा लजिकेल खोथाखौ जुदि लानानै बुंनांगौ जायोबा बेवहाय बिपिएफनि भटआनो बिजेपि आरो बिजेपिनि भटआनो माने बिपिएफ नाथाय बेवहाय सिङाव जे बिपिएफआनो बिजेपि जागोन बा बिजेपिआनो बिपिएफ जागोन जों बेखौ बुंनो हाया खारन जे अलरेडि बिपिएफनिफ्राय सानै साथामसो मानसिखौ प्रजेक्ट खालामखाबाय आरो ओरैहाय राजिब ब्रह्म बिथाङाबो बिजेपिनि जानानै गावखौ प्रजेक्ट खालामबाय दा बेखौ नायोबा बनगावआवहाय माने मोनथाम पार्टिनिफ्राय केन्डिडेट थागोन मोनथामनि बाराबो थानो हागौ जों खोनादों सोरबा इन्डिपेन्डेन्टबो गेलेगोन होननानै नाथाय इन्डिपेन्डेन्टफ्रा गेलेयोबाबो बेवहाय एसेबां फेक्टर नङा बेखौ खाउनाव लाजाया बे आरो दा बे हिसाबै जोङो टटेल भटखौ नायनानै जों बेसेबां मोनगोन एकर्डिं टु डाटा जों देरहागोना क्लियारानो थेंक इउ देरहानांगौ बे मोनसे सरबांसा मिशन बनरगाव बे रोखोम मोनसे सिद्धान्त लानानै बा थांखि लानानै दिनै लोब लोब बाहागो लादों आरो आङो दिनैहाय मोनसे बाथ्राखौ बुंगोन थारैनो नैबे बाथ्राया नंगौ जे प्रमद बर' सारनि दैदेननायावहाय दिनै बिटिआर ओनसोलावहाय सोलायनाया जथेस्थ' जादों सोलायदों होननानै बुङोबा एक नाम्बारावहाय बेहाय सान्थि जादों थांनाय समावहाय गोबां असान्थिमोन बेवहाय बर' नान बर' मोनसे परिबेस दंमोन बियो दिनै जोब्बाय बेनि गेजेरजों प्रमद बर' सारा भिजन डकुमेन्ट मोनसे कनसेप्टनि गेजेरजों बिटिआरआव थानाय बिभिन्न जनगोष्ठीनि थाखाय बोरैबा डेभेलप खालामनो हायो बोरैबा समस्याफोरखौ समाधान खालामनो हायो बिनि मोनसे अवे एबा बिनि लामाखौ बिथाङा नागिरनानै भिजन डकुमेन्ट माने दिहुनदों आरो बिनि गेजेरजों प्रमद बर' सारा गुबुन गुबुन हारि माहारिनि समस्याफोरखौ समाधान खालामनो नाजादों दा बेजों लोगोसे प्रमद बर' सारा जोंनि बिटिआर ओनसोलनि गोबां जे समस्या दङ बे समस्याफोर मेनलि बुंनो थाङोबा बे हानि समस्या हा फाट्टा होनायनि समस्या बे गोबां समनिफ्रायनो सिगां समनिफ्रायनो मोनसे समस्या हिसाबै दंमोन बेखौ दिनै प्रमद बर' सारा फ्राय फाट्टा मोनै जोंनि रायजो राजाफोरनो दिनै हानि फाट्टा होनाय जादों बेजों लोगोसे सोलोंथाइ शिक्षानि सायावबो प्रमद बर' सारा गावनो एडुकेसन डिपार्टमेन्टखौ लानानै दिनै जेरैबायदि मोनसे डेभेलप खालामदों जोङो खोब बाख्नायनांगोन प्रमद बर' सारखौ रिजाल्ट हिसाबै जोङो थांनाय बोसोरावबो आरो देग्लायबो मेट्रिकनि रिजाल्टआ चिराङा
माने आसामावनो नाम्बार 1 आरो हायार सेकेन्डारियावबो बाक्साया मोनसे गोजौ पजिसनाव माने लानो हादों। बे गासैबो जिनिसखौ नायनानै दिनैहाय थारैनो बिटिआर बासिनि जेसेबां रायजो राजा दङ बेहाय कनसियास माने सिटिजेनफ्राबो खोब मोजां मोनदों आरो सादारन रायजो राजाफ्राबो मोजां मोनदों आरो प्रमद बर' सारखौ आरोबाव 10-15 बोसोरसो बिथांखौ खामानि मावनायनि सुबिदा होनांगौ होननानै मोनसे सिद्धान्त खालामदों। बेखौ नायनानै आङो दिनै गोख्रोङै बुंनो हायो प्रमद बर' सारा दिनै बिनि दैदेननायाव आरो जेरैबायदि मोनसे माबाजों खामानि मावदों निस्सय जोंहा फैगौ सेप्तेम्बर 22 सेप्तेम्बराव जानो गोनां बिसायख'थियाव जों देरहागोन, जों हारसिङै सरकार दानो हागोन। नोंथाङा